खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान। बे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआर हालामजों लोगोसे दुलाराय हादोरसा आरो दुलाराय हादोरावनो दंफां फुलि गायनानै आबहावा रैखाथिनि थाखाय सांग्रां जानायखौ नुनो मोन्दों। कभिड-19 नि गिख्रंथाव थासारिखौ नोजोर होना देग्लाय हादोरसानि दाब दाब जायगायाव दंफां लाइफां गायनायल' हाबाफारि लानाय खौरां सफैदों। देग्लाय बे मुलुगनां आबहावा सानाव फिल्म स्टार, फिल्म मेकार्स, राजखान्थिगिरि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोराबो गावबा गाव जायगायावनो दंफां लाइफां फुलि गायनानै बे सानखौ फालिदों। बुहुमखौ गुबुंले जानायनिफ्राय रैखाथि होनो आरो गासै जिब जुनार रैखाथिनो बे सानखौ दुलाराय मुलुगावनो फालिनाय जायो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बिफां फुलि गायनानै बे सानखौ फालियो। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो मुलुगनां आबहावा सानाव दंफां फुलि गायो। तामुलपुर महकुमा मावख'नि बानजायनायाव मुस्रि बर'आ बिफां फुलि गायो। आसामनि केबिनेट मन्त्रि एबा अखम गण परिषदनि आफादगिरि अतुल बरायाबो बे सानाव दंफां फुलि गायो। मख'नाया मोजांदि दिनैनि मुलुगनां आबहावा सानाव राजखान्थिगिरिफोरखौ लाफानानै बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रिफ्राबो दंफां लाइफां फुलि गायनाय फट'ग्राफफोरखौ ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोनो। BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो दिनै बे सानाव दंफां फुलि गायनानै बे सानखौ फालियो। मख'नो गोनांदि दिनै ससियेल मिडिया फेसबुकफोराव दंफां फुलि गायनायनि सावगारिफ्रानो आबुं जाजोबो। ससियेल मिडियायाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि फुजि बसुमतारि आरो ग्रेमस्रि दैमारिमोनखौ दंफां लाइफां गायनाय सावगारि नुनो मोनो। बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों दंफां फुलि गायनाय सावगारिफोरखौ फोसावनानै होयो। दुलाराय हादोरावनो बे सानखौ फालिनाय नुनो मोन्दों। क्रिकेटार्स, फिल्म स्टारफ्रा दंफां फुलि गायनाय सावगारिफोरखौ ससियेल मिडियाफ्राव फोसावदों। भारतनि आगुनि क्रिकेट गेलेगिरि सचिन तेन्दुलकराबो दिनैनि सानाव दंफां फुलि गायनानै बे सानखौ फालिनाय सावगारिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावो। लोगोसे क्रिकेटार्स बिराट क'हलीआबो दिनैनि सानाव दंफां फुलि गायनाय सावगारिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ अदालगुरियाव दंफां फुलि गायना बे सानखौ फालियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया चिरां जिल्ला आरो सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों जयै चिरां जिल्लानि कासिक'त्रायाव बिफां फुलि गायनानै मुलुगनां आबहावा सानखौ फालियो।
दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दंफां फुलि गायनाय हाबाफारिजों बे मुलुगनां आबहावा सानखौ फालियो। हरिसिंगा दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादा दिनै बे सानाव हरिसिंगा ओनसोलाव दंफां फुलि गायना मुलुगनां आबहावा सानखौ फालियो। मख'नाया मोजांदि सरासनस्रा सुबुंफोराबो दंफां फुलि गायना बे सानखौ फालिनायनि खौरां सफैदों। फेसबुकआव दिनैनि सानाव दंफां फुलि गायनायानो बांसिन जायगा मोनो। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि अमृत खेरखातारियाबो गावसोरनि न'आवनो दंफां फुलि गायनानै बे सानखौ फालिदों होनना जोंनिसिम खौरां सफैदों। मख'नाया मोजांदि दंफां लाइफां थाब्लासो जिब जुनार सुबुङा मोजाङै थांना थागोन। रादाब जथायनायाव ससियेल मिडिया आरो फेसबुकनिफ्राय सावगारिफोरखौ लानाय जादोंमोन। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउस 24। रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।